जागायबाय खेलाया बोलो हो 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 ओरैबायदि खक्कर जादों खेलाया ओरैबायदि खक्कर जादों खेलाया बोलो हो बोलो हो बोलो हो बोलो हो ओरैबायदि खक्कर जादों खेलाया जबरजों लगाव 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 बोलो हो लगाव लगाव जबरदस्त खेला हाजरिगुरि देरहाबाय देरहाबायना मा जाखो नों बुंलायबाय नामा आं बुंबायसो खेबथाम गेलेनांगौ खेबथाम बिसोरजों खेबनै देरहाबाथाय गेलेनांला आरो थांनो सोर थांदो बाजै नोंसो गारबाय ना हादों बिसोरफ्रा हादों खेबसे माने खेबथाम खेल जायोथ' खेबथाम जायो खेबसेयाव बिसोरो जेनथ'बाय एबार खेबसेयाव जुदि जेनबाथाय जेनथारबाय आरो एबार खेबसेबाव मारै रेडि जायाखै एबार जुदि जेनबाथाय जेनबाय आरो ओरैजाना एकदम फुरा रेडि ओरैना एखेबारे रेडि ओरैजानाबो एबार जेनबाथाय बिसिना जेनबाथाय जेनथारबाय आरो लगाव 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 गोलैगुलायबाय गोलैगुलायदों ओरैबायदि इन्ट्रेस्टआ देरहामारबायना नोंसोरो देरहामारबायना मा जेनगोन होनना सानदोंमोन नामा नोंसोर मानसिखौ नुनानै सानखायाखै सानदोंमोन बाजै मेंबायना एबार नोंसोर जिरायनो हाबायब्रा नोंसोर देरहाबाय नालाय बाजै मेंदोंमोन ना हा मेंदों बिखा मोनदों नै आफा फानगासिनो सोरबा आफा फानगासिनो बिसोर जाहैबाय हाजरिगुरिनि देरहाबाय एबार नोंसिना मा टिम मा गामि नोंसिना हा धर्मजान आयै धर्मजान ना बिसोरना जाहैबाय आरो एबार धर्मजान नोंसिना मा टिम होनदों धर्मजान मालाबा गेलेखांखाबायमोन ना एबार क्लास बिखाया गिदों नामा जेनगोन सानदों नामा गिदों नामा गियाखै जेनगोन सानाखै ना आदसा मा रायलायखोमादों सानैजों मानसि राभा ना बर'सो नोंसोर गामियाव राभाबो थालायलाङो ना नोंसोरा मा गामि होनदों धर्मजान देरहागोन देरहाया देरहागोन आदसा प्राइज लांनो नोंसो दे एबार सोर देरहागोन दे जासाव धर्मजान हा धर्मजान देरहानांगौ नायग्रोनांगोन सोरबानो धर्मजान देरहागोननो ओरैजाय जाहैबाय मा गामिथाय सोरो एसे खोन्थानोसै आङो सोर मा गामिनि रेडि जाहैबाय मिसादों लगाव देरहायो
लागाव ओरैजा जेनबाय धर्मजाननिया जेनथ'बाय दै धर्मजाना जेनथ'बाय आरो खेबसे दंबायो गोसो हो धर्मजान नै देरहानाय पार्टिफ्रा बाजैया मानसिफ्रा मैखोमथ' आरो मैखोम ना होथार लागावथार बोख्लायजुब होथार बोख्लायजुब मेङो ना मेंदों नामा कारबार थांलायबाय आयौ हाबाब बाजै मेंदों गारथारना बाजै बोख्लायजुब एबार जुदि खेबसे देरहाबावबाथाय बिसोरो देरहाबाय लागाव ठक्कर लागाव गसोगलायबाय सोरबा गोलैगुलायबाय बिसोराफ्रा देरहामारबाय ना देरहामारबाय गोलैगुलायथारबाय बबाव गारनायाव गैया होमबाबो बोख्लायजोबथारबाय माथो नोंसोरलाय नै जोंना बिनानावा गेलेसिगोन बिनानाव खोन्थालाय जोंनि फाला हागोन हाया हागोन मा गामि नोंसिना हा महिमपुर आच्छा ओमफ्राय सोरजों नोंसिना सोरजों जोंना दुइ नं सनापुर आच्छा लागाव बोख्लायजुब बिनानाव बोख्लायजुब नागारथारनाङा नै दुइ नं सनापुरना ओइ बाजै बोख्लायजुब गारथारनाङा बोख्लायजुब एसेनिखौ एसे खोन्थानां मानसिफोरखौ दे सोर देरहागोन दे सोर देरहागोन दे एबार सोर जेनबायना खालमासिया दे बोख्लायजुब गारथारनाङा बिसोर नाखै मालाय हेल्दी सार ओरैजाय बाजै नों गेलेया आंखौ लायाखै माथो एबारसो खोन्थानोसै आङो दुइ सनापुरा बोख्लायजुबथारगोन नामा नोंसोरलाय देग्लायसो बोजेनदों आरो बोखामनो हायो ना हाया एबारसो पास बोख्लायजुब फैथारदों ना बोख्लायजुब मा खालामफैदों नोंसोर बेयाव बोख्लायथारसै लागाव बोख्लायथार लागाव मानो फाथारखो नोंखौलाय बोथ'ला गिदों नामा नोङो मानसि फिसा साखाय हानाय नङा होनदों लागाव रेडिनो होख्लायथार नायबाय एबार नायथारि र' जासमिनाबो जा गरमखा बिराद स्पिडखा मानसिया होखाथारो नै जासमिनाबो पालाथार लागाव लागाव बिदिसो लागाव
लागाव हो गोथा सासे आगारबायसो नै मा जाखो बिनानाव मा जाखो बिनानाव हायासै हाजिया हाजिया मा जाखो नोंसिना हाबाय हाबायना बोखायजोबबाय सोलाय एसे डेन्जारलै मानसिफ्रा नोंसिनि पार्टिया ना एसे मोजां खोन्थानाङो होबाय नै होबाय होबाय लागाव होबाय हो Kenapa lari? Ush. Deh. Ebar saya dirangan bindirangan. Oरैबायदि मेंगुलाय बायजा बिनानावबो नै ओरैबायदि बोलो गानो दै लाबो दै सोरबा लानो हरना दै लादों मा सोरबा सोरबा दै लादों हरलाय दै लादों दैखौलाय slow जायो नै दै फिगर मानसिया मेंगुलायथारबायना नानिया नानि मेंगुलायबाय रेडि जोंना बिनानाव गारमा गानखालायनो होथारदों Apa. Yang digambar. Kita marah apa sih? Sugisnya sinang orang nih. Saya Obay Putim. Ajun lo. Ini saya Obaypur team ku खोन्थाबाय आं एसे ओमफ्राय ओरैजाय मा टीम थायो लाहैनि र' सानदुं खामबाय नामा जासमिनफ्रा सानदुं खामदों ना नोंसिना मा गामि मानिकपुर आदसा गेलेखांबायमोन ना आवगाय फार्स्ट टाइम बाजैया बाजै देरहानांगोन दे बाजै बिनानाव भिडिअ लागासिनो सानदुं खामाखै हिनजाव मानसिफोरा इमान खस्थ' खालामनाङा ना सोर लांनांगौ जाखो गोसोम गोफा जाबालाय सोर लांनांगौ जाखो गोसोम गोफा जाबा सानदुं सिङाव सायाव साथायाव लगाव Boo!
바지야네 바지야. Dirhamai, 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 dirhamai. Ya. Mình bay. Mình nama, mati mình nama. Miếng bay. Berapa mình dah? Sila itu. Aku kacang pada baju kena. Hang selu tak terleh. Istri jenbai, istri Fatia. Masa ke? Masa mana jiran lagi ke? Hah? Masa ke mana jiran lagi ke? Ready? Pasti terhenti ya? Terhenti nanti ya? Terhenti. Lagau. Kenapa? Apa geli-geli mau kat terlalu mati sini lagi malai. Kurang dia sama dia. Oh, betul hamar asli. Bapa. Champion na istilahnya naringguria. Hangna betul champion na. Hangna betul champion na. Masa ke? Masa lagi ke? Hangna betul champion lagi istilahnya. Dengarkan, Hangna betul champion na. Hangna betul champion lagi istilahnya. Mungkin kan Hangna betul championku. Hangna betul champion berarti kayak jalan balai. Bokau juga nama. Bokau sering nama nisir. Bokau juga. Lagau. Bokau juga. Nenglai. Bokau juga na. Raga sengaja nisir. Raga sendiri sih mani pak, bukau juga nih sih, busu juga nih sabi, naring gurna oleh raga jengbai, busu juga sendeng. Naring guru kena. Oh. Dengan kami ni, food juga sih. Masa kan istilah dabri dijak kenapa? Hah? Tapi saya kaya? Pasal apa kau? Kilo tarsi. Pasal? Bukau zup, busu juga. Garnau ya. थांनाय बोसोरनि चेम्पियननि माखासे बोनाय आइडियाफोरखौ खोन्थानो आङो माबायदि बोयो बिसोरो मा जाखो
जोंबायलै मानसिफ्रा हले गोगोमनो गोगोम जोंबायलै मानसिफ्रा बोखावजोबा बिसोरो माथो एसे टाइमखौ नाङा टाइमखौ नाङा माथो एसेलाय दसे नांथार माथो एसेलाय हा बाजै माथो एसेलाय टाइमखौ नांथारा बोखावजोबमारथार बिसोरा जेनबाय जेनबायना जेनबायना बाजै जेनबायना जेनबायना बाजै बोलो होलै बाजै बोखावजोबना हो नारेंखौसो खोन्थानि चेम्पियनफोरखौ चेम्पियन बिसोरो चेम्पियन नारेंखौनिया थांनाय चेम्पियन आयौ माथो एसेबां समखौ नांथारा देरहाबायना देरहाबायना समखौ नाङा नारेंखुरिनो एबारबो चेम्पियन थांगोन बायदि मोनदों आं नारेंखुरिनिखौ एबारबो चेम्पियन थांगोन बायदि मोनदों आं नारेंखुरिनिखौनो ओरैबायदि नुबाय माने स्पिडथार माने बिसिनि माखासे माने स्पिरिटआनो एसे बिराद डेन्जार सारा मा बुङो देग्लायनिखौ बिसोरनो थांगोन ना बेलेगखौ थांगोन सानो दा बुंनो हाया अबे गामिया थांगोन नारेंखुरि गामिखौ एसे बोलो गोनां बायदि नुदों आरोना बिसोरो माने बेलेग बोसोरफ्राव लांबाय थानाय रेकर्ड दं नालाय ओंखायनो माने गोसोआव साननाय फैदों आरोना गगामुगावबो जेरावखि जाया बेयावबो मिमाङावबो फ्राय बिसोरो जोङो दिरुंल' बोनाय बादायनायाव बाहागो लागोन होनना फैखायो बिसोरो लांगोन होनना फैखायो बिसोरो नांगौबा जों मोसाया दिरुंखौ लांगोन जों बिदियावसो फैखायो बिसोरो ओंखायनो बिसोरनाव बोलोआ एसे बारा दं होनना सानो आरो जोङो आंबो बिदिनो सानदों माने बिसोरो बोसोरफ्रामबो लाङो नालाय ओंखायनो आंबो सानदों आरो नायबावसै फाइनालाथ' दंबायो नालाय फाइनाल जाथ'वाखै थेवबाबो सनापुर लागाव नै रेडि सनापुरा रेडि जाबायानो नै मैदान में आ गया पूरा टक्कर करने के लिए किसका साथ करेगा आप लोग हम लोग सुग्रीम बारी के साथ ठीक है देख लिया कैसा देख रहा है ना आदमी लोग को जैसा इतना पहलवान लग रहा है ना नुदोंना नै मानसिफ्रा ओरैबायदि पहलवान नुखादों नोंसोरना मा गामि जोंना टमटम ग्रुप टमटम ग्रुप आच्छा नोंसोर हायाना आच्छा ओरैजाय फैबाय सुनुफारा गामि सुनुफारा गामिखौ एसे खोन्थानोसै आङो नै बे जाहैबाय सुनुफारा गामिनि लागाव जाहैबाय सुनुफारा गामिनि नै लागाव नै माबायदि नुदों मानसिफोरखौ पहलवान लागाव मा गामि नोंसिना बुं जोनोमारि आच्छा बेलेग बाराव गेलेदोंमोन ना मबाइलफ्रा दोन मबाइला दोन नोंना मबाइला गावगोन लागाव हायाना फंबाय
हाया ना Gula sidira. बोलो गोरा ना गोबोरा गामि नोंसिना मा टिम नोंसिना महनपुरजों सोरजों महनपुरजों सलसलिसो खोन्थानि र' सोर देरहायो लागाव पालन ना नोंसोरना फंबाय बोखावजोबगोन नामा बोरै जायो नायनोसै लागाव मानसिफोर नुनायाव देन्जार नुखादां पालवान नै जोंना माथो सासेयाबो होबायसो माथो लाफाबाय गामि सेंग्राफ्रा उफाय गैला मोनसे बोनायनि नलेज दंना गैया मोनदोंमोन मोननायालाय खिन्थु दै सेमोनबो एबार आंना बे सेमोनबो बे एखे पजिसनावमोन औ नायनोसै ओंखाम उखैबाय ना आथिं गानायनि ओरै खर'खौ लागाव निग्रो भाई लगाओ थांनाय बोसोर मोनदों मोनाखै फंबाय फार्स्ट एबारबो लांगोन ना आच्छा लगाओ थांनाय बोसोर चेम्पियन बिसोरो लगाओ हौवाफोरनि दिरुं बोलायनायाव थांनाय बोसोराव बिथांमोना चेम्पियन एबारबो आं माने चेम्पियनखौ जागोन बायदि आसा खालामदों जाबायदि बोनाय बिसिनि स्टाइल माखासे माबाफ्रानो आलदा माने बिसिना एसे खोन्थानोसै माबायदि निग्रो भाई लगाओ निग्रो भाई डेन्जारलै निग्रो भाई डेन्जार माथो निग्रो भाई डेन्जारलै सलसलसिमा डेन्जार देरहालायनि वाव सलसलखौ मानिनांगौलै एबारनि मा टिम बिसोर जाहैबाय खोरोमथला ना खोरोमथला टिम लगाओ फार्स्ट टाइम ना खोरोमथलाना जाहैबाय एबार फार्स्ट टाइम नायनि लगाओ फार्स्ट टाइम अच्छा लगाओ गासिबो रेडि ना औ रेडि नैबे जाहैबाय नारेंगुरि माइदि नुदोंना मानसिफोरखौ नै मैखोम गोगोमनो जार फालन गारि मानसिफोर नुनायाव आयु गोगोम नुखाथारदों माथो फंबायमोन नामा फंबाय आयौ नै माथो नारेंगुरिना नोंसोरनियाव मा मोनफैदों सोरखौ नायनो फैखो हौवाफोरखौ आच्छा
मा बोनाय बायदि मोनदों मोनाखै बोनाय बायदि मोनाखै फंबाय बोनाय बायदि मोनदों मोनाखै माबायदि मोनखो बोनाय बायदि मोनदों मोनाखै मा जाखो नोंसिना माबोरै खेबसेनो थांखो लागा ओरैजाय जाबाय नारेंगुरि ओरै टिमा एकदम माने फिसा फिसाथार नैबे जेनग्रा फारसे माबायदि मालाय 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 हौवाफ्रा देरहानायखाय हिनजावफ्रा बारल'लायदों हनै जि जादों ना माने नोंसिना मोननैबो लांगोन होननाय जादों ना हिनजावफोरनि मोनसे हौवाफोरनि मोनसे लांथारगोन आयो नोंसिना मा टिमलाय माथो ड्रेस दंलायो नै नलबारि इ रिक्सा कमिटि आदसा इ रिक्सा कमिटि सिना नलबारिनि ड्रेस गानहरनोसै सिना नुवाखै मोजां नुदों ड्रेस थालायनायखाय itu cewek tom party laga jong kau tidak ada hanya biar rombok dia gaya laga udah dari dulu kai dengar nih aku nu kai mana ya udah do dari boy kabar bolo Tonton Jenma, hukar sudah nama sergau, hukar sudah. Wow, suruh pada jauh di daku. Suruh pada jauh di daku. Laga, suruh pada abis dia tak mati. Laga, suruh pada dia tak kule, suruh pada, hau mana? Tak kule jangan apa, suruh pada. Pengwai, pengwai, minta mereka. Minggu mereka. ini tuai bang semandai sekum kum जादों ना? अच्छा एबार फैलायबाय नै नारेंगुरि नारेंगुरियावथ' डेन्जारसो नै मानसिफ्रा फालन खा मा नोंसोरना हिनजावफ्राबो लांसै हौवाफ्राबो लांसै नामा? मा नोंसोरो मोननैबो टिम लांसै हिनजावफ्राबो लांसै हौवाफ्राबो लांसै नामा? Laga. ओमफ्राय सलसलि जाहैबाय थांनाय बोसोरनि चेम्पियन ओमफ्राय दायो नारेंगुरि बिसोरबो डेन्जार टक्कर जागोन माने खेलाया थांनाय बोसोरनि चेम्पियनजों नारेंगुरियाबोथ' डेन्जार सोर हायो नायनि सोर देरहायो थांनाय बोसोरनि चेम्पियनजों नारेंगुरि माबा होनदों नै सोरबा सासेया मा होनदों आवफा लगाव
लागा सलसले जेनबाय थांनाय बोसोरनि चेम्पियनखौ फेजेननानै नारेंगुरिया चेम्पियन जासिगोन नामा थांनाय बोसोराव सलसलिया चेम्पियन जादोंमोन एबार नारेंगुरिया चेम्पियन जागोन नामा बा हिनजावफ्राबो खिथु थांफालायो बिसिना बा हिनजावफ्राबो खिथु बा थिबानसो बिसिना माने हिनजावफ्राबो खिथु थांफालायो मालाय नुदोंना नै ओरैबायदि हिनजावफ्राबो खिथु माने बिसिना बा डेन्जार मालाय बिसिना नुदोंना नै हौवाफ्रा जेरै थायो हिनजावफ्राबो बिथिं फैयो बिसिना 1 2 udah aja jalan dua kali hinta berapa ayo hinta berkemana nggak lucu kau ayo hinta berapa masih asli lagi ayo hinta berapa jab दायो जाहैबाय हौवाफोरनि दिरुं बोलायनाय फाइनाल नारेंगुरिजों सुग्रुमबारि सोर मोनो मिथिया एबार माने खेला जासिगोन आरो नारेंगुरिखौनो मोनगोन बायदि मोनदां ओरैबायदि थागद माने बिसोरो थेवब्लाबो खोन्थालांसै नालाय थादोलाय नोंथांमोना sudah marah